पुलियानो सारे गाहाम जतन खुलुमका ताई और जे तीन फाइ मानजाक फैनाय जत प्रेस मीडिया रंनो बो हामबाय जों तीन तिफ्रा मथानि अंगै कैसे प्रेस मीट खैना थाङै दंगौ जे तीन जे प्रेस मीट जों खैना थां तंमोनि आबुनि मेन रिजन का फार्स्ट का जों 15 तारिख ओ मासनि 15 तारिख 15 फेब्रुवारी आगरतला टाउन हलो कैसा प्रोग्राम खैना थाङै दंगौ आ प्रोग्राम नि बुमुं का मीट एंड ग्रीट दा बुबाग्रा ओ प्रोग्राम नि ठीक चेंजनाय सारिनि 4 PM ओ प्रोग्राम नि मेन मोटिव बा जे मेन नासिक मुंखा चिनि जतो स्कूल कॉलेज यूनिवर्सिटी परितंनाय छात्र छात्री रंगति कैसे प्रोग्राम खाना थाङै दंगौ ताई जतो सिखला सिखलि रंगति कैसे प्रोग्राम खाना थाङै दंगौ आ प्रोग्रामो चिनि मेन बेसिकली चिनि बुबाग्रा फाइ मानजाक फैनाय एज ए चीफ गेस्ट बो तंनाय बा आदिन बुबाग्रा ओ प्रोग्राम फाइ मानजाक फैनाय एज ए चीफ गेस्ट ओ प्रोग्राम नि मेन नासिक मुंखा चिनि सिखला सिखलि बा जे परितंनाय रंनो बुंते कैसे प्रोग्राम लाइव इंटरेक्शन खेलेजे जोंहा जागाव आ समयो बुबाग्रा न जे माने कक संना मुसुंमानि आ कक संगै मानाय बुबाग्रा आन्सार होनाय नन क्वेश्चन नि ताई मेन नासिक मुं टेक्स नासिक मुंखा प्रोग्राम नि चिनि सिखला सिखलि ता जे परितंनाय रंनि बसकांगो फ्यूचर तामु सामुं बा चिनि दिप्रा मथानि नासिक मुं तामो बा चिनि ताम दायित्व मानसि सुजातिनि ऊपर चिनि जे छात्र छात्री सिखला सिखलि रंनि आब्रति बसकानि कक सालानि गोबांमा सो आं जतनो कयनाय जतो सिखला सिखलि आगरतला तंनाय त्रिपुराव आगरतला फादर जे तंनाय रंनो आं कयनाय फाइ मानजाक फाइना बागै ओ प्रोग्राम नाय हायनाय जागा साइ रिपिरो आगरतला टाउन हल 15 फेब्रुवारी 4 सिम चेंजानाय प्रोग्राम टेकेसा ओ जागाव प्रोग्राम आबुन यागलो कयेकटा कालचार प्रोग्राम खायजोंनाय चिनि बेसिकली चिनि त्रिपुरासा हुकुम कुमुरतै जे कालचार प्रोग्राम किसेमसे खायजोंनाय आ प्रोग्राम तंनाय चिनि प्रोग्राम शिड्यूल ताई टे कैसे कोयना मुसुमान हिंगाके आ प्रोग्रामो शुधु जे परि तंनाय सिखला सिखलि बुंनि बागै सिमि बुया आगरतलाव जे तंनाय आनसाय अक्रा चालाय जतो बरन फाइमानजाक फाइमानाय बाक्सा मान कन्फ्यूज मान हो प्रोग्राम के शुधु छात्र रन बागै सिमि दा सिखला रन बागै सिमि दा आमतिया जे ओ प्रोग्राम फाइमानजाक फाइना मुसुंनाय जतो बरन जों वेलकाम खायु जों तिप्रानि अंगै जतनो कोयनाय फाइमानजाक फाइना बागै हामबाय।